जे इउपिपिएल हानजाखौ बोरै गादबना दोननो हायो बरला बिसिडिसिनि चेयारमेन बिथां आलमा बसुमतारीखौ लानानै बिथाङा गोमाना दं होननानै सिगाङावनो निउस मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनदों। भैरबकुंड ब्लक जानानै दिनै मोनसे दुखुनांथाव रादाब जोंनि गेजेराव फैदों, नुजाथिफैदों जे मैया 24/8/23 मायथाइयाव ससियेल मिडियानि गेजेरजों जों खबर मोनदों जे BTR नि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ माखासे जोंनि बेरेखा हानजा एबा BPF निफ्राय बिथांनिसिम बिदि गाज्रि पस्ट होनायखौ जों नुनो मोनदों जे बिथांखौ बुंनाय जादों जे गबिन्द बसुमतारी बिथाङा बरला बिसिडिसिनि चेयारमेन बिथां आलमा बसुमतारीखौ लानानै बिथाङा गोमाना दं होननानै बिथांमोना फोसावदों। दा बेखौ लानानै आङो भैरबकुंड ब्लक जानानै गोख्रों माने सोंखारिदों बिथांमोन जायफ्रा बे पस्टखौ होदों, बे रादाबखौ फोसावदों, बिथांमोननिसिम गोख्रोङै आंनिफ्राय सोंखारिनाय थाबाय। जों मोनथिनो मोननाय मथेब्ला हालां बाजार BPF इउथ आरो आइ लाभ BPF होननाय आरो मोनसे क'क्राझार इउथ BPF बिथांमोना बे गाज्रि निउसखौ फोसावदों आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव बेबायसा गोरोबलायनाय गैयै सोमजिहोनो थाखाय बिथांमोना नाजानाय जादों। नाथाय जों भैरबकुंड ब्लक हिसाबै बेखौ सोंखारिदों आरो बिथांमोननि जि अजद बेयो सम्पूर्ण मिसा आरो भित्तिहीन, बेयाव जेबो सैथो गैया, बेयो नंखाय। मानो होनना बुङोब्ला गबिन्द बसुमतारीया खुद मैयानि दिनाव क'क्राझाराव दङमोन आरो गबिन्द बसुमतारीजों जों लोगोसे जों सानफ्रोमबो थायो। बियो माब्लाबाबो आलमा बसुमतारीखौ लानानै बियो बिदि मिसिं जायाखै, गोमायाखै। बियो सम्पूर्ण भित्तिहीन आरो मिसा। दा दिनैनि दिनाव बिदि बुंनायनि आन्दोआव दा BPF हानजाया जोंनि सायाव बिदि गोबां एलिगेसनफोरखौ नंखाय एलिगेसनफोर बिथांमोना लाबनो नाजानाय जादों जे जोंनि सरकारनि जिफोर खामानिफोर मावनायफोर बेफोरखौ नुनानै बिथांमोननि गोसोआव मोनसे समखिनाय आरो गिनाय बिथांमोना नुजाथिदों जे बिथांमोना दिनै मोजां खामानि मावदों। जिफोर खामानिखौ BPF हानजाया सिगाङाव मावनो हायाखैमोन, दिनै UPPL बेफोर खामानिखौ मावनानै देखायदों, रायजोनि गेजेराव जों खामानि मावनानै देखायदों। दा बेफोरखौ नुनानै बिथांमोना गिनाय मोनदों जे नेक्स्ट इलेक्सनफोराव जोङो UPPL हानजाखौ बोरैहाय बिदि दबथायना दोननो हायो, बेफोरनि मोनसे बाहागो हिसाबै बिथांमोना बेफोरबायसा बेबस्थाखौ लादों जे UPPL हानजाखौ बोरै गादबना दोननो हायो। दा बेनिखायनो जों बे रावखौ बिथांमोननि बे निउसखौ आरो बिथांमोनखौ जों गोख्रै सोंखारिदों जे बेबायसा निउस होनायनिफ्राय बिथांमोना जानगार थानांगौ आरो जायफ्रा बेबायसा निउसाव लोब्बा जानानै दङ, बे निउसफोरखौ माने फोसावदों, बिथांमोनखौ जोंनि प्रसासन फारसेनिफ्राय थाबैनो बिथांमोननिसिम थाबैनो बिदि एक्सन लानांगौ, बिथांमोनखौ हमनांगौ, बिथांमोननि मोननांगौ साजाखौ सरकारा बिथांमोनखौ साजा होनांगौ होननानै जों खावलायनाय थाबाय। दा बेनिखाय इन फिउचार जाहाथे बिथांमोना बेबायसा गोरोन्थि फोसावनायखौ जोंनि गेजेराव जेन लाबोआ, जोंनि रायजोनि जि गेजेराव जेन लाबोआ, जों बेखौ खावलायनाय थाबाय। आरो जों बिथांमोनखौ जों सोंखारिदों जे जोंखौ बिथांमोना लोरबां साननानै बिथांमोना बिदि सुबिदा लानाया मोजां नङा। जों दिनै UPPL हिसाबै जों जेब्लाबो जों खौसेयै दोङो आरो रायजोनि खामानि मावनो थाखाय जोङो जेब्लाबो गोसो गुदुङै जों खामानि मावगासिनो दोङो। बेनिखायनो जों रायजो राजानिसिमबो खावलायनाय, दिनै जाय रायजो राजाफ्रा बे निउसखौ नायदों बेफोर नोंथांमोननिसिम आहा खावलायनाय जे बे निउसखौ लानानै नोंथांमोना जेबो गोरोन्थि बुजिनो गोनांथि गैया आरो बेयाव जेबो सैथो गैया। बेनिखायनो नोंथांमोननिसिम आङो क्लियारिफिकेसनखौ होदों जे गबिन्द बसुमतारीया आलमा बसुमतारीखौ लानानै जेरावबो गोमायाखै। गबिन्द बसुमतारीया समस्थियावनो दङ, गावनि अफिसावनो दङ, जेब्लाबो जोङो लोगो मोनलायगासिनो दङ, जों एखेले खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि फारसेथिंनिफ्राय भैरबकुंड ब्लक UPPL फारसेथिंनिफ्राय जों सोंखारिदों जे बे बायसा खामानिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ। इन फिउचार जाहाथे बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावा, बिदि निउसफोरखौ जाहाथे फोसावा, बेखौ जोंनिसिम खावलायनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि राहा लादों नामा? आरो जिहेतु UPPL केन्डिडेट हिसाबै भैरबकुंड ब्लकनिनो सासे MCLA बा डेपुटि चिफ,
बेबायदिनो अदालगुरि समेस्वरनि बिथाङा सासे MLA हिसाबै अदालगुरिनि जानानै नोंथांमोना गोख्रों मोनसे राहा लागोन नामा जायफोरा माने पेजआव फोसावदों? जोङो जोंनि पार्टी फारसेथिंनिफ्राय स्पेसियेलि जिहेतु गबिन्द चन्द्र बसुमतारिया भैरबकुन्दनि सासे जाहा माने दायो MCLA एबा दायो EM जानानै दङ। दा जों स्पेसियेलि भैरबकुन्द ब्लकनिफ्राय जोङो FIR जोङो थानायाव अलरेडि जों होनो जों आखायाव लानाय जाबाय आरो जों बेखौबो जों बुंनाय जादों जे थानायाव जों FIR होनायनि उनाव जोंथ' प्रशासन पुलिस प्रशासन जों बिथांमोननि सायाव माने थाबैनो माने गोख्रों माने बिदि बेबस्थाखौ लानांगौ बिथांमोनखौ साजा होनायखौ जों लुबैदों आरो इन फिउचार जुदि बिथांमोननि सायाव जुदि साजा बा बिथांमोननो बेबायदि साजाखौ जुदि होआ दा बिथांमोननि न'खराव जुदि माबाफोर जायोब्ला बा बिथांनि जाया बेखौ पस्ट खालामदों बिथांमोननि सायाव जुदि एक्सन लायालासिनो जुदि माबाफोर जायोब्ला बिनि थाखाय जों UPPL हिसाबै दायनिगिरि जानाय नङा। बेनिखायनो जों पुलिस फारसेथिंनिफ्राय बेखौ माने थाबैनो बेबस्था लानांगौ होननानै जोंनिफ्राय जों खावलायनो थाबाय।